हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनोबा भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय बर'नि आबुं सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर लोगोफोर बर'नि आबुं सावथुन नायनानै मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे जोंहा बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाहाय संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 2 भिडिअखौबो मैयाहाय रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 1 बा पार्ट 1 भिडिअखौ गोबां मानसिफ्रानो नायखाबाय जानांगौआनो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननिनो पार्ट 2 भिडिअ बा एपिसोड 2 भिडिअखौबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाहाय नोंथांमोननिसिम मैया इउटुबनि गेजेरजों रिलिज खालामना होनाय जाबाय दे लोगोफोर बेनिखायनो लोगोफोर जाय बिथांमोना दासिम जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 2 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां नेक्स्ट पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय भिडिअखौ लाइक शेयार खालामबानो जाबाय दे लोगोफोर मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो बिथांमोना फैनो गोनां नेक्स्ट पार्टफोरखौबो नोंथांमोननिसिम थाबैनो रिलिज खालामना होनाय जागोन दे लोगोफोर लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट खालामना होबानो जाबाय दे ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर सोर बे भिडिअखौ नायखांखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' बे आबुं बर' सावथुनावहाय गुबैयै सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों गोबाङानो मिन्थिखायो आरो सिनायजोबखायो नङा होमबा लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जों बेयावहाय गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दिनेश रामसियार बिथांजोंनो लोगोसे अनसुमै बर' बिथांखौ दे लोगोफोर आरो लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों बर'नि गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिम जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 2 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर